नि गेजेराव जोङो जोंनि फैसाखौ होफिनाला जों गेदेर एक्सन लानाय जागोन आरो। खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला जोबोद इन्टारेस्ट मोनगोन आरो जोबोद माखासे बाथ्राफोरखौ बुजियोब्ला बा मोनथियोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांथावना मोनगोन आरो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे मोननै आपडेटनि गेजेरावनो जागोन मोनसेया जाहैगोन ओरैबायदि खोनाफेरि बा माब्लाबाबो जाफेरि मोनसे थासारि बा मोनसे जाथाय आरोना। बिहावानो बिहामजोखौ हाबा लानाय। ओरैबायदि आसरित मोनगोन नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनायोब्ला। आरो नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों जे साननैसो सिगाङाव जे माखासे हायद्राबादाव बा तेलेंगाना रायजो बा हायद्राबाद सिटियाव जे माखासे लाइमोनफोरखौ 31 जन लाइमोनफोरखौ मिस्टार अन्थाइगोरा नार्जारि होननाय जे इसिं नार्सिं हमनिफ्राय जे बिथांमोनखौ हायद्राबादाव लांदोंमोन थगायनानै, बिनि माखासे गोबां बाथ्राफ्रा दा बे फरायसा लाइमोनफोरनि गेजेराव आरो बे नार्सिं इन्स्टिटिउट जाय बिगोमा मिस्टार अन्थाइगोरा नार्जारि बिथांमोननि गेजेराव जे ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे बा निउस पोर्टेलनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। बिनि माखासे आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, ओरैबायदि आसरित, जों माब्लाबाबो बेफोरबायदि खोनाफेराखै जे सासे बिहावा जे बिहामजोखौ हाबा लानो हागोन बा हाबा लानो हायो होननानै जों बेफोरबायदि मोगथाङाव माब्लाबाबो नुफेराखै, खोनाफेराखै आरो। बे मोनसे ओरैबायदि आसरित जाथाय। नाथाय बे जाथाया ओरैबायदि गाज्रिबो जायाखै बा ओरैबायदि गुबुंलेबो जायासै आरो। मानो होनोब्ला बेहाबो फिसाया थैजाबाय आरो बे बिहावहाबो जे गावनि बुरैया जेनेबा गावनि बिसिया गोमालांबाय। बेबायदिखाय बिसोर सानैल' थाबाय थानाय हिसाबै, न' गंसेयाव थाबाय थानाय हिसाबै बिसोरो गोबाव सम बारलांबाय हिसाबै बिथांमोना गाज्रि सोमोन्दोआव थांबाय। बे गाज्रि सोमोन्दोआव थांनायनि थाखायनो रायजोफ्रा बिसोरखौ मोनथिनानै रायजोफ्रानो हमनानै बिथांमोनखौ हाबा होबाय आरो। जाहाथे समाजनि माखासे गुबुंले थासारिखौ लाबोआ बा समाजनि बेरेखायाव बिसोरनि नोजोरा गाज्रि गोलैया, बे थासारिखौ नोजोर होनानै रायजोफ्रा बिसोर सानैखौ हाबा होनाय जाहैबाय आरो। बे जाथायानो जादों क'क्राझार जिल्लायावनो जादों आरोना। नोंथांमोननो आं ससे भिडिअ क्लिपखौ होगोन। बिसोर सानैनि जे बिहाव आरो बिहामजोनि गेजेराव हाबा जानाय, बे बिहामजोआ सासे फिसाज्ला दङ होननानै मिथिदों। नोंथांमोना हाबा जानायनि ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो, बिनि उनाव आं नोंथांमोननो माखासे नेक्स्ट आपडेटखौ होनो नागिरगोन। दे मंगलसूत्र सोरबासो गानहोहरसै नामा? खुलुमनांगौ गानो गोदानै दे। थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय बिहामजो आरो बिहावनि गेजेराव जुलि होनायनि जे माखासे नुथायखौ ससे भिडिअ क्लिपाव नोंथांमोना नुबाय। एक्सुवेलि बेवहाय बुंनो थाङोब्ला जाय बिहामजो, बै बिहामजोनि जे फिसाज्लाया, बोरायनि जे बिहामजोखौ लानाय बोरायनि फिसाज्लाया गोमालांनाया प्राय 5-4 बोसोरसो बेफोरबायदि बारलांबाय आरो समा। फिसाज्ला सासे थादों। बेफोरबायदि बेराम सेरामनि गेजेरजों बिदिनो अबथिरा जालांनो गोनां जाबाय। बुंनो थांनायाव मिथिनाय बायदिब्ला फिसाज्लाया, जाय हौवाया गोमालांबाय बिहामजोनिया, बिनिया बैसोआ एसे खममोन जाहैदों। बिहामजोआ बैसोआ एसे गिदिर। बिहावजोंसो गोरोबनाय बायदि ओरैबायदि साइजफ्राबो नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नुदों नङासै होमबा? बिहावजों आरो बिहामजोजों बिसि फिसाय जालायनायनि समान समान बैसो बायदि नुदों आरो।
जाय बिखुमजा थैदों बा बै बोरायनि जे बिसिया थैदों बिनिया प्राय 10 बोसोरसो बिदि बारलांबाय होननानै बेफोरबायदि मोथिदों आरो दा बे एक्चुअली गाज्रि नङा जे सानैनि गेजेराव जुदि बिहामजो बिहावनि गेजेराव जुदि गाज्रि सानलायनाय बा जेबो माबा गैयाबाथ' जेबो नङा बिसोर सानैनि जुलियाबो गोरोबलायनाय जाबायब्ला बिसोर गनायना लालायबायब्ला थ' एक्चुअली बिसोरो सानैया जुदि गाज्रि सोमोन्दो लालायनानै समाजनि नोजोराव गुबुंले खालामलांबाय थायोब्लासो बे बिराद गाज्रि जागौमोन आरो नाथाय बे आसरित साननो गोनां जाबाय आरोना सासे बिहामजोआ बिहावजों बोरै हाबा जानो हाखो ओरैबायदि मोनसे लाजिथावनाबो आरो एसे सोमोनांथावनाबो बे मोनसे जाबाय दा बे जेबो नङा थ' गोरोबलायोब्ला आरो रायजोफ्रानो बेखौ खालामना होबायब्लालाय आरो बेवहायथ' माथो बुंबावनो नङा होमबा रायजोफोर थ' लोगोफोर नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोन होननो नागिरदों जे बे साननैसोआव माखासे फरायसाफोरजों बा फरायसुलिफोरजों बे माखासे उन्दै उन्दै लाइमोनफोरजों जे चिरां काजलगावनि जे इसिं नार्सिं इन्स्टिटिउटनि माखासे बिगोमाफोरजों जे दान्थे बिदान्थे जालायदों हायद्राबादाव माखासे नार्सिं कर्स होनो होननानै लांनानै माखासे लाइमोनफोरखौ गाज्रि खामानियाव बा हाउसकिपिं बिदि लेट्रिन सुनाय बायदिसिना रुम साफा खालामनाय बेबायदि खामानियाव बाहायहोनाय दा बिनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे जालायनायखौ नोंथांमोना नुगासिनो थ' बिनि सायाव लाइमोनफ्रा मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन बा माखासे क्लियारिफिकेसन होदोंमोन बे क्लियारिफिकेसनखौ होनायखौ नुनानै मिस्टार अन्थाइगोरा नार्जारि नैबे सावगारियाव होदों आं नोंथांमोननो नैबे सुबुङानो दा मिस्टार गागिया थ' बिथाङा लाइमोनफोरनि स्टेटमेन्ट होनायखौ बा क्लियारिफिकेसन होनायखौ नुनानै बिथांमोना ससियेल मिडियायाव बा मिडियानि गेजेरजों बिथांमोना माखासे बाथ्रा फोसावदोंमोन आरो फिन बिसोरनि एगेन्स्टआवनो जे मिस्टार अन्थाइगोरा इसिङारि नार्सिं इन्स्टिटिउटनि जाय बिगोमाफोर बिथांमोननि एगेन्स्टआव आरो फिन लाइमोनफोरा माने क्लियारिफिकेसन होबावबाय स्टेटमेन्टखौ होबावबाय थ' नोंथांमोना नैबे लाइमोनफोरा मा फोरमायखो लाइमोना माखासे थगायजानाय लाइमोनफ्रा मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो बुजिगोन माने सारा जोंखौहाय बे इसिं हादोर नार्सिं इन्स्टिटिउटआव जोंखौहाय नार्सनि कर्स होदोंमोन आरो ओमफ्रायो जों माखासेया जिएनएम माखासेया जिडिए लादों आरो जिएनएमआ बेयावनो बे थार्ड बेसआव फार्स्ट होननानै खोनादों ओमफ्रायो जोंखौ होनदोंमोन आरो ना जिएनएमआथ' बेयाव गैया जास्ट जों बेयाव थिउरि माखासेल' फोरोंगोन होजोंसो जागोन नोंसिनि जिएनएमआ होनदोंमोन आरो हायद्राबादाव ओमफ्राय जोङो हायद्राबादाव थांबाय ओमफ्राय हायद्राबादावहाय जों मिथिबाय बेयाव जेबो कर्स गैया बेयावहाय हाउसकिपिं खामानिसो आरो जों सोंबायबो माखासे मानसिनावहाय होजों मावखांनाय हाउसकिपिं बिदि मावनाय मानसिफोरनावनो जों सोंदों ओमफ्राय बिथांमोना बुंदों बेयाव जेबो कर्स गैया जिडिए जिएनएम जेबो गैया बेयाव हाउसकिपिं खामानिसो ओमफ्राय बेखौनो जोङो सारनाव सोंफिनदोंबोमोन माथो सार बेयाव जेबो कर्सआनो गैया जोंथ' कर्स लानो होननानैसो फैदोंमोन बिदि बुंबाय ओमफ्राय सारा बुंदों नोंसोर मानो जेबो बुजियाखै नोंसिनि कर्सआ बेयाव नङा कलकातायावसो होननानै बुंबाय ओमफ्राय जोंथ' मिन्थियाखैमोन जोंनि एडमिसना कलकातायाव जादों ना मादों ओमफ्राय बेयाव होनबाय सार जोंथ' माथो मिन्थियाखैनोमोन कलकातायाव होननानै मालाथो जोंनि एडमिसना जाखो होनबाय नोंसिनि एडमिसना गोबावानो जाबाय खालामनानै दोनखाबाय नोंसिनिखौ बिदि होनदों आरो सारआ ओमफ्रायो होनबालाय गावगा बुंदों बेयावहाय नोंसोरखौ खामानिसो मावनो लाबोदों ओमफ्राय खामानिनिफ्राय मोननाय जा सेलारि बेखौहाय होजोंहाय हाब दाननानै हरगोन होनदों आरो ओमफ्राय बिनि उनाव 3 इयार्सनि उनाव जोंनि सार्टिफिकेटखौ होगोन होनदों ओमफ्राय जों सानबाय कि उइदाउट थिउरि जोङो जेबो क्लास लाया गारा 12 घन्टा हाउसकिपिं खामानिखौ मावनानै जों बोरै सार्टिफिकेट लानानै मा कर्स खालामनाय जागोन मा खामानि मोनगोन जों फिउचारावहाय बेखौ साननानै जोङो पेरेन्टसफोरनो खिथाहरबाय माखासे एबसुमोननि ब्रादारमोननोबो खिथाहरबाय आरो जोङो बेयाव 12 घन्टा हाउसकिपिंनि डिउटि मावनानैथ' जोङो नार्स जानो हायाना जों सारा जे जोंखौ थगायबाय जोंना गोबां खरसा थांबाय जोंनिफ्राय जिएनएमनिफ्राय बियो 30,000 लादों सोरनिफ्रायबा 50,000 लादों ओमफ्राय जिडिएनिफ्राय सोरनिखौबा 6,500 ओमफ्राय सोरनिखौबा बिदिनो 10 ओमफ्राय सिगांनि बेचफोरनिखौ 15,000 लादों होननाय खोनादों आरो ओमफ्राय जा जोंनिफ्राय फैसा थांबाय आरोना जोंनो बेखौहाय नांफिनगौ जेन' जों बे फैसाजों माखासे खामानि माबा फिउचारावहाय मावलांनो हानाय बायदि खामानि क्रिएट खालामनानै लानो हायो जिउआवहाय बेखौ बुङो आरो जोङो होजों थांनाया 31 जनमोन ओमफ्रायो 12 जना थाबोबाय ओमफ्राय 18 जन फैदों ओमफ्राय सासेया ओरैनो बेलेगाव थांबाय आरो
नोंथांमोना दा बिदि प्रब्लेमाव गोलैबाय आरो इयुनावबो गोग्लैनो हागौ दा मा नोंथांमोननि इयुनाव कर्स लानोबो माबा खावलायनो सानो नामा? औ लानो सानो सारा जोंनो बे खामानिखौहाय खिथाखायोमोनबा सिगाङावनो बेयाव जेबो कर्स गैया खामानिसो जागोन होनना खिथाखायोमोनबा जों थाङामोन ओमफ्राय जों दा जे जुनियर दा कर्स लागासिनो माखासे दंबावो जुनियरफोर जों बिसोरनो खिथाहरदों आरो जों बिदि खामानिसो मावनांदों बेयाव कर्स गैया होननानै बुंनायाव बिसोरो बुंदों आयौ बिदिसो थगायदों होमबाथ' जों थाङाना बिदि होननानै बुंदों जोंनो बेखौ खिथाखायोमोनबा जोंबो थांनाय नङामोन खिथाखायोमोनबा ओमफ्राय बेसेबां दिनसोनि उनाव नोंथांमोना दा जिखिनि कर्सखौ मोननांगौ होनना बेसेबां दिनसोनि उनाव मोनजानो लुबैदों? जोंनिखौ जिएनएमखौ बोसोरथामनि उनाव होनदोंमोन आरो फैसाफोर खरस थांनायाव माने नोंथांमोना बुंदों फैसाखौ मास मोनसे डेट लादोंमोन सारा जों बुंखादों सारखौहाय मास मोनसेनि गेजेराव बियो होफिनाबा जों एक्सन लागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों एफा गिदिरबो खालामनो सानाखैमोन ओमफ्राय सारा दा गावनि गोरोन्थिखौबो बुजियाखै जोंनि अपोजिटसो बुंगासिनो गाव गनायनानै लायाखै गावनि गोरोन्थिखौ ओंखायनो जोंनो मास मोनसेनि गेजेराव जोंनो जोंनि फैसाखौ होफिनाला जों गेदेर एक्सन लानाय जागोन आरो आयेननि हेफाजाब लागोन जों थारैनो नोंथांमोना बुजिबाय बेवहाय लाइमोनफ्रा मा बुंदों दा एक्चुअलि जाय बे नार्सिं इन्स्टिटिउट बा नार्सिं कर्स सेन्टार इसिं नार्सिं कर्स सेन्टार नैबे बुस्थुखौ जे बानायदों जाय बिगोमाफोरा एक्चुअलि जाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै माखासे पलिसि खालामनाय बा बिसोरनि सायाव जे लाइमोनफोरनि लाइफनि सायाव बा बिसोरनि जिउजों गेलेनाया बे माने गनायजाथाव नङा आरो दा बिसोर जाहैबाय लाइमोन मानसि जेनेरेसन दा बिथांमोनहा गोबां थांखि थायो थ' जेराव मोजां नुगोन जाय मोजां बुंगोन जेराव सोरबा मोजां बुरखायनानै बिसोरखौ लांनो नागिरगोन बेवहायनो बिथांमोना गोजोमनो सानगोन दा मानोना बिसोरनि साननाया दायो गोरलै दा बेफोरबायदि समाव गोबां माने उसाव बादाव जायो दा फरायफुबाय थानाय मानसि दा बिसोरनि सायाव जे इलिगेल बाथ्रा बुंनानै जाय मिस्टार अन्थाइ गोरामोन बायदि सासे गियान गोनां सुबुङा बा सासे गिदिर सुबुङा बिसोरनि उन्दै लाइमोनफोरनि सायाव माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थि खालामलायबाय थानाया बे मोजां नङा आरो दा लाइमोनफोरनि सायाव दा माखासे फरायसुलाफोरनि सायाव बेफोरबायदि इलिगेल बाथ्रा दा गनायजाथावै बाथ्राफोर बुंबाय थानाया बे माने समाजनि थाखाय बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बे गनायजाथाव नङा होननानै सानजायो आरो थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बुजिखाबाय बेवहाय मा फोरमायखो आरो नोंथांमोना सिनायखाबाय बे सुबुंखौ आरो बिथांमोननि जे गोबां आं सिगाङाव बिथांमोननि भिडिअ होदोंमोन जे नेक्स्ट थांनाय जे फार्स्ट बिथांमोननि जे माखासे थासारिया सोमजिनाय बेनि भिडिअखौ आं नोंथांमोन होदोंमोन बेवहाय गोबां सुबुंफोरा कमेन्ट खालामदों आरो जाय लाइमोनफोरा थगायनानै लांजानाय बै लाइमोनफोरनि गामिनिफ्रायबो आंनाव गोबां कमेन्ट फैदोंमोन आरो नेक्स्ट भिडिअ आंनि सायाव लाबोनो थाखाय थिनबाय थादोंमोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ लाबोनाय जायाखै थेवब्लाबो आं दिनै नैबे आपडेटखौ नोंथांमोननो फिन शेयार खालामबाय आरो थ' बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंहरदों बिदिनो जोंनि लाइमोन जों गामिनि दङमोन दा बेफोरबायदि थगायना लांदों बेफोरबायदि सैथो नङा दा बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामहरदोंमोन आरो थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा बुजिनो मोनखो दा मोननै आपडेट आं नोंथांमोननो होबाय बे मोननैनि आपडेटनि गेजेराव नोंथांमोना बबे मोनसेया बेसेबां गनायजाथाव आरो बबे मोनसे इन्टारेस्टिं नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर स' नैबे माखासे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदों थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय